खुलुमबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिना आखायाव लाबावबाय आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। कैलास दिजु सारखौ आं पार्सनेलि मिथिया, नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों आङो बिथांखौ सिनायबोदों। बिथांनि फोरोंनाय, बिथांनि बोसोन होनाय, फरायसाफोरजों सम थांहोनाय, बेफोर गासैखौबो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुबोबाय थादोंमोन आरो बिथांनि भिडिअफोरखौ आङो नायबाय थायोमोन। नाथाय दिनै हरखाबै बिथांनि बेबादि रुंसारि जानायनि खौरांखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों आरो फोथायनो गोब्राब मोनदों। बिथां सारनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो आरो लोगोसे बिथांनि फेमिलिया जेन स्ट्रं जानो हायो आरो बे खोथाखौ एक्सेप्ट खालामनो हायो, बेखौनो आङो इसोरनाव आरज गाबबाय। आङो सारनि बेबादि रुंसारि जालांनायनि खौरांखौ मोननानै खन्थाइ लिराबालासिनो थानो हायाखै आरो बिथांनि मुङावनो आङो दोंसे खन्थाइ नोंथांमोननि सेराव आवरायथिनानै होनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै, लोगोसे सारनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनायनि थाखाय आरज गाबगोन होननानै। आं खन्थाइनि जेबो मुं होआखै, नाथाय खन्थाइखौ आङो लिराबालासिनो थानो हायाखै। खन्थाइखौ नोंथांमोननि सेराव आं आवरायथिनानै होनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। बयनिबो गोसोआव बे मोनसे गेदेर सोंथिखौ गोथां खालामना गालांबाय नों कैलास सार। मानो, मानि थाखाय बेबादि हरखाबै जिउ गोमानांखो? दहमैनो बारहुंखा फैना सिमब्रेना गालांजानाय बादि जानांदों बयनिबो गोसो। फोथायनो हायाखै रावबो नोंदि हरखाबै बेबादि अबथिरा जिउ गोमालांबाय। खुगायाव राव गैया रावनिबो, खुगायाव राव गैया रावनिबो, दाहाजों साग्लोबदों बयनिबो गोरबो बिखाया। मोजां मानसिखौ जानो हागौ सोरगोआवबो गोनांथि जायो, मोजां मानसिखौ जानो हागौ सोरगोआवबो गोनांथि जायो, जेरै गोनांथि जायो फाथालाव। बेनिखायनो जानांगौ थाबैनो लेंहरो इसोरा सोरगोफुरियाव। कैलास सार, नों बयखौबो दुखु होलांबाय, नों बयखौबो सोगाबलांबाय। नोंजों फोरोंजानो दंबावोमोन गोबां, गियान आरजिनो दंबावोमोन लामैनो। आद्रा थाजोबसिगोन गासैबो, जिउनि सिलेबासानो आस'खान्दा जासिगोन। सार, नोंनि बोसोन, नोंनि राव खोमायावल' सिमां हामां गोमहाबबाय थासिगोन। हायोब्ला फैफिनदो सार सोरगो सौसिना। नोंनि बेबादि रुंसारि जालांनाय खौरांखौ फोथायनो गोब्राब मोनदों सार। जोंनि बोहैनाय मोदैखौ हुगारना होफैदो, दुखुजों साइराब जानाय मोखांखौ मिनिहोफैदो। नोंनि रुंसारि जालांनायाव जोंहा जोबोद गेदेर खहा जानांबाय। नों बादि सासे राफोद गियानि अनसेमा फोरोंगिरि जोंनि समाजाव मोनफिननांगौआ जोबोद गोब्राब जागोन सार। मैया दाखालिसो फरायसालियाव फरायसाफोरजों मिनिलायदोंमोन, रंजालायदोंमोन, गेलेलायदोंमोन, लेखा फोरोंदोंमोन। नाथाय दिनै सोरांस्लाब मोनै हरखाबै बेबादि खौरां फैबाय। थारैनो जिउआ थास'लायनि दै बादि, माब्ला बबेथिंजायनिफ्राय बार फैना थब सिरिलाङो थरखौनो मोना। गेदेमा, नोंनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथोंसै। बिदायसै गेदेमा, बिदायसै। बयनिबो गोसोआव बे मोनसे गेदेर सोंथिखौ गोथां खालामना गालांबाय नों कैलास सार। मानो, मानि थाखाय बेबादि अबथिरा रुंसारि जालांखो नों सार? खन्थाइ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ
मोजां मोनदों होननानै खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे कमेन्ट हरनो दाबाव गोजोन्थों।